lakto Bumagara ayo lakto BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo Tripura mutake joy जों ए हयरामपारा ए चातकसरी विलेज काउन्सिल हयरामपारा जों फाये इर चिनी बोमा बदल ते यूथ रक आगे जे बीजेपी सीपीएम खालायनाय ब्रक चिनी थानचा मथा एबा बुबा गाराना हामजागै तिनी 15 फेमिलिनि 40 बुटार इर चिनी बुबा गाराना हामजागै जइन खालायका তিনি থাইজা থানি ককমা থানায় কাউনিংক্লা তিনি গোबांमा बदलनि सीपीएम बीजेपी याकारे 15 फेमिलिनि 40 बुटार फाइमानि बरमा তিনি महाराजानि अंगय তিনি खानि हामजागमा तासि याफारो ताइबो जों खाख्लायो তিনি दफाना हामजांनाय अमहाय गोबांमा सिया नुगेरक दंगना बरगनो जतना पायो তিনি बुबाग्रानि थानजानि मारिया फाइनानि बागै जों खाख्लायो তিনি ग्रेटार ट्रिब्युनेल खुब दक्तैनो माननाय अबनि बागै তিনি ग्रेटार ट्रिब्युनेल हामजागै फाइमानि बागै তিনি इ फेमिलिनि जे 15 फेमिलिनि आनि खाबाय खुबाय मेला हामबाय माराव जोंना साइदिनि बुबाग्रा आयुग्लाथ ग्रेटार ट्रिब्युनेल दक्तै माथो त्रिपुरा माथा आयु